गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा 37थि थुनलाइ आयदा बानजायदों बिटिआरनि रन्जित बसुमतारिनि हेफाजाबाव। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइखौ जौगाहोनो एबा फेहेरनो दान मोनसेयाव खेबसे जुथुमनानै थुनलाइ आयदा हाबाफारि बानजायबोबाय थानाय बायदि दिनै चिरांनि तालिगाव टाउनशिप आरसिसि नब्लाङाव 37थि थुनलाइ आयदा बानजायदों रन्जित बसुमतारिनि हेफाजाबाव। बे हाबाफारियाव बाहागो लायो सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी लोगोसे रन्जित बसुमतारी बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सुरत नार्जारिजों लोगोसे जिल्लानि गोबां थुनलाइ आफादनि बिबानगिरि आरो खन्थाइगिरिफ्रा बाहागो लाना खन्थाइ आवरायो। धेमाजि जिल्लानि सिलाफोर थानाय बेन्दोंआव थानाय दिमौ दिपानि 515 राजा लामानि साखाथियाव मैया फुंनि समाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा बोखांनो हानायखौ सिनायथिनो हाबाय। थैनाय सुबुंखौ 2 नं रामपुर गामिनि गुनुत गयारिनि फिसाज्ला गबिन गयारि होनना मिथिनो हादों। गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिथांजों जाय लोगोफ्रा लोगो जायोमोन बिसोरनो बुथारदों होननानै सन्देह खालामदों। दा गामिनि रायजो राजाफ्रा जाथिनि सायाव थार बिजिरनाय मोननांगौखौ हास्थायदों। रायजो राजाफ्रा गोख्रों रावजों फोरमायबावदों दि मानसिखौ मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बेबायदि बुथारनाङा होननानै। गोथै देहाखौ पस्टमर्टम खालामनानै न' फारसे लाबोनाय जाबाय। रायजो राजाफ्रा जाथिनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। पार्लियामेन्टारि बियाब दाफामनायनि द्राफ्ट फोसावनायखौ लानानै गोजोननाय गैया अदालगुरिनि रायजो राजाफ्रा। बेखौ लानानै बर'नि गोबां आफादनि दैदेनगिरिफ्रा गुवारै सरलायदों। मैया अदालगुरि जिल्ला एबसुनि मावखुलियाव जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिनि आफाद सामलायनायाव खुंनाय गेवलां सावरायनायाव बाहागो लाना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांमोना बियाब दाफामनायखौ गोजोननाय मोनाखै आरो बेखौ गोख्रों रावजों सोंखारदों। लोगोसे थाबैनो सोमावसारनाय हाबाफारि लागोन होनना बुंथियो। समष्टि सोदांनायाव रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। बेखौ लाना खौरांगिरिनि सोंनायाव रायजोफोरनि बिबुंसार अदालगुरिया लकसभा समष्टि जानांगौ बेखौनो अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनिफ्राय रोखा मिथिनो मोननाय जादों। बिपिएफ दोलोनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दाबो बिपिएफ दोलोआ सरकाराव गैयाब्लाबो बिपिएफ दोलोआ बिटिआरआव गोख्रों जानानै दङ। गसाइगाव समाबाय समष्टिनि मावखुलियाव जानानै थांनाय बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावना होनायाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ गासै 15 जन बिजाथिफ्रा बिसायख'थिखौ गेलेनानै देरहासार जानो हादों। बिपिएफ दोलोआ देरहासार जानायखौ लाना दोलोनि गेजेराव रंजानायखौ नुनो मोन्दों। जोबोद दुखुनि खौरां। धेमाजि जिल्लानि जनायनि जुनकारेंआव हरखाब लामानि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। मैया मोनानि 6 रिंगासो समाव गंसे मेजिक गारि आरो बाइकनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ गोमायो। धेमाजि जिल्ला जनाय जुकारेंनि 515 नं राजा लामायाव गंसे मेजिक गारि A03BC3 नाम्बार आरो गंसे AS22H17 12 पालसार बाइकनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावनानै बाइक सालायना फैनाय सानै सुबुंनिनो जनाय 2 नं लादांगुरि गामिनि लक बसुमतारी बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो आरो सुरज मगर मुंनि सुबुंखौ जनाय देहा फाहामसालियाव लांदोंमोन। नाथाय गाज्रि जोखोम जानायनि थाखाय बिथांखौ मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़ देहा फाहामसालिसिम लाना थाङो। बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बानजायनायाव दख'रा आरो दालाइसा आफादफोरखौ लाना वर्कशप हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदावारि बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों गफुरनिफ्राय बडलेण्डनि मुङै जिउ बाउसोमना मुंख्लं जानाय गासैबो न'खरनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदि अनसुंथाइ होनाय जागोन होनना फोरमायदों। गलाघाट जिल्लानि सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोरनि बैसोनि जोलुर गेलेनायनि फोरोंथाय होनाया जोबनानै थांबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जयपुख्रि मिनि स्टेडियामाव जोलुर फोरोंथाय होनाया मैया जोबनानै थांबाय। बे फोरोंनाय मावबादाखौ 15 साननि थाखाय फोरोंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव फोरोंगिरि महरै सोमदोन मुसाहारि बिथाङा फोरोंदों। बे हाबाफारिनि गुबै थांखिया नोजोरानो जादों गामियारि उन्दै उन्दै गथ'फोरखौ फेग्रा मुवानिफ्राय जानगार होनो थाखाय बेबायदि हाबाफारि लादों होननानै फोरमायदों सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नगेन बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार जिल्लानि खान्थालगुरि गामियाव आमथिसुवा फोरबोजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन हाबाफारि बानजायदों। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमाराव थानाय गंसे समायना गामि खान्थालगुरि गामिया
गुबुन गुबुन बोसोरफ्राव आमथिसुवा फोरबोजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन हाबाफारि बानजायनाय बायदि देग्लायबो आमथिसुवा फोरबोजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन हाबाफारि बानजायदों। लोगोआरि फुटबल बादायलायनायजों लोगोसे आइजोफोरनि दुरुं बोनाय बायदि बायदि हाबाफारि बानजायनायजों लोगोसे 2023 मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावदों। बे हाबाफारियावनो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा खौसेथि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।